आं दिनै जोबोद खुसि लोगोफोर मानो होनबा आं गाबोन खोन्थाहरगोन नोंथांमोननो सानसेयावनो गासैखौबो शेयार खालामजोबबाथ' जाया नङा होमबा लोगोफोरजों ओमफ्राय ओमफ्राय आं गाबोन खोन्थाहरगोन अके लोगोफोर वेट खालामनानै थादो आरोना जायफोरानो आंनि चेनेलावहा गोदान फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै हो आरो माने डेलि आंनि भिडिअसफोरखौहाय नायलांबाय थादो नायलांबाय थायोबा माखासे सोलोंनोबो मोनगोन आरो मटिभेशनबो मोनगोन आरो इन्ट्रेस्टबो मोनगोन आरो फानिबो मोनगोन माने आंजों लोगोसे आंनि लाइफ पार्टनार दङ ना बियो ओरैबायदि फानि माने कमेडि नोंथांमोना नायनानै जाबादि माने टेनसनफोर थायोब्ला आंनि भिडिअखौ नायोब्ला माखासे दसे समनि गेजेराव नोंथांमोना माने खुसिखौ मोननो हागोन आरोना